kerja ini boleh borok bebak nomota next meeting borok nama hake polisi jadi je borok IPF TV bhaimani IPF TV jeng masuk ngomong ya borok jotono tabo YTA rekod di promothani borok sih sini dono Tripura ate Pius Tom gai toro manjak tebo tomo sini Tripura hastini dynamic leader te resap keren acting keren sini buku parameter yang ikuti besar kenal lagi ada samu kenal lagi boleh kena kamu ini samu kenal kan tunggu juga Rocky Murasing tunggu tiap hari manjak joto leaders saka cuknai tola cuknai abo kotor ko gia jeng hol bisingko je tongnai joto no jeng bubagrani sipai bubagrani warrior rock jeng joto no ekei soman jeng joto no leaders jeng joto no hadofana hamjago bubagrano hamjago hai dibagai no jeng tinio jaga malai koksa baikani bebak bhaijak ga angbo koglo rikla karon বেশিরভাগ ফাইজারও লের জায়গায় দৃঢ় থাঙ্গানি চেষ্টা তবে যে তুমি রকম জীবন কিছু শেয়ার খেন जों अहानि बुसा जों तिप्रासा अहानि नफां जों अराजे दंनाय जों जतन साविमान जों अहानि बुसा नों दंतुइसे जों अहाव सेलें नों सामुखलायना दं जत मान दङ कुनु बिचार माया आंसले सेकगनार नायसिनि बारमिया साहा जास्टिस जों बिचार माया जास्टिस माया कुनु जागाव फार माया बुथार जाखानि रेप खालायजाखानि मानथाय सकाय सेक जाखानि चाकरि खालायखानि जत जागावनो जों सेबले जानि दं गावम खायराव नुगै दंफानाव जों गोथै हायनि थांखा तिनि सागो तिप्रासारनि सागो फला करै हायनि थांखा हायनो बडि सिनिसे चलै दं ते बाकी कुनु सामुखाया महाय जों नुगै दं तामनिखाय जों साक साकनो अहानि तिप्रासार इलेक्शन ब्रुम ब्रुम चंबारि फायखायनो जों साक साकनो फालोयो जों कायसा गुड्स हायजों कायसा जों पन्न सामग्री हाय जों मैखोथों थाइखोथों पशु हायजों थोंजों जोंनि तिप्रासार इलेक्शन ब्रुम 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 जों बयबो पाइजागो जों फालजागो हायनि बागैनो इलेक्शन पायै जेफोर बुय अहानो चालो आजरावखाय जों जाय खायजाया जत जागावनो जों नरजागै दं साका अंचले जों ककनार नायरो बीजेपी रो जे स्लोगान सबका साथ सबका विकास नुगै दंले जों सबका साथ सबका विकास बिसुक नुगै दं আগরতলাও উদয়পুর সাবরুম বিলুনিয়া যত টাউন এরিয়াও যেভাবে লামাঙ্গ যেভাবে বিল্ডিং কাসাও যেভাবে কারেন্ট হবো যেভাবে হসপিটাল যেভাবে দুই মান্থ হবো চিনি বরফ চিনি তিপ্রাসা সংখানি আমতে হাই সুযোগ সুবিধা जों मादमा जों मा समय एंगे जों बाहायके सबका साथ सबका विकास न पयतो खालायनांगो तो फालसे चिनि बरफ निजि साक साकनो फालजागै दं आ फालजाग मुनु बागैनो जों दिनियाव हाय अबस्थाव दं तिप्रालेण्ड सारा जोंते बानजिरियायनो अहानि तिप्रासारकनो बुजकमान तिप्रासारक तिप्रालेण्ड हामजाबायखाय दा आ बुजकनाय रक्स दाबो तिप्रालेण्ड इंडियायनो सबका साथ सबका विकास थाङै याप्रिसै दं खाय आबो आमो जों सासामो खालमानि दाखौ बुरो अहानि बुसारक दंमानि जागा अहा चिनिसे ओ जागा बांलादेशी रदर खालायबाय एसे जों राजनीति खालाया राजनीति बाय अहानि बुसारक थांजागिया अहानि बुसारक थांनानै बागै बांलादेश की फाइनल रत्न फिर मारा हरनाय
बांग्लादेश नि बर'नो फिरौनि रहरि आसा पर्यन्त जों राजनीति खालामनाय रखसे तिनि सबका साथ सबका विकास थांगै या पिछले दो का आबो बादि जिनो फालुनि माने न कलायनि बिते बुसुक फालदा सिनाय जिनि ति प्रासार अमो हाइकेमा फालनाय दगानकै निजिनि साकनो फालुइ मान दगानकै जों बुसुक अ हानि बर' बुसुक दिन बानसि दनाय साबनो पयतो खलायनाय अ हानि बर' जे बर' दफानि बागै थैपान मानो थांैपान मानो तबो जों अ हानि बुसारकनो बानसिरुइ भातारनि हानि बर' खायनाय रकनो जों फिरौनि रहरना नांनाय नि जिरिखनाय रकसेनि अमहाय साम खायतोखाय अ हानि ति प्रासार साबनो पयतो खलायनाय